norokne Ajit Devarma sinchela haba nok de bekhakte nugiman kha thik o thayo koktoma thummane haparo kelengmang tini lukurongni sambo basawoi o koktoma thumani sai pheno taibo lukurongno subasu kaham rinai sebrinai obohana kaham wansukmung notuye bubagrane yagromani yagulo edisi hapangni EMARDD tai health bedekni chini borong manang sar komal koloi जों ताबो बाय गेजा कक्सनाय सार प्लिज साका बाय सार थानाय बिसिनि 12 तारिखो ओ थाइनि ताबुक बो खरां बुनि खुनजो तिप्रासरने याप्रि संग्रामानि हादलै दफुं सामानि ओ मांगप्ले जतो सेन हाबा नगनो अबनि सेपनो डाबल तिनि लुकुरो गरबो गथुमनाय बुसिक जरते बखावा आसा तम तिप्रासरा बुसे थानसां खना सार त्रिपुरा गारि सिग्रिखा जों जेसे गारि नायमेन आ गारि से रिमानलिया गोबां लुकुरं लामा ओंखारजा ताबो गारि कानानि बागे गारि करै एके जे जागाव नरक ओंखारि फायखा आ जागा फाल लामा आसगै फाल नरक इ जों महाराजा बाय तंगनि जों साइमारिखा गोबां मा गारि ताबो लामा बाक्साके देराय तंखा बाक्साके फाय तंग सेमानो 1 लाख खा ताबो पूरा ताई सराबचा ताई घंटा कैसा बा दामनि परे नरक नुगनाय पूरा आगरतला ते गारि हाबि मानलिया बरक हाबि मानलिया नाका बन्दी थांनाय अबनगा थानसानि खरां अबनगा तिनि जतन नायसं मुखसं तिनि एविडेन्स दंनाय जनसाधारण जे तिप्रासारक थानसांखा चिनि मान थाइता बले मानानि नांका जनक उसुबनाय रक ताबले किरिनानि नांका सार थापानि ताखोदा बुकसाम खनायमान खना सिनि सारनै कुबे हाइपना गिसिजा सुंलाय फिरनाय सार निनिनो सुरंमानि आं साकफांबो मिडिया नों आगरतलाबो दंफुरु सिनि राजा महाराजारने जे याक बाय सनामजाक ओ जे कामान चमनिबो मिया आं आनि याक बाय थांगे मांगलिति सायो आं मुक्ति कलायका सार पुइला आं बम तिप्रासा याकल सिमिदिया आरोनि जे लाइक सिनि राजा सनाम कलामने फातार हास्तेनि ओ थायो फायगांगे सिनि जाथुन ओ हा 184 बाय हा तुदुल कलांजा खनै मुकुमो तमनो हुइखिका स्मार्ट सिटी नि मंगै जे आ थायो सबकी साथ सबकी विकास ओ हास्तेनि लुकरंग रिदाय हिनि कक्सनाय दब आबन ति तामसनाय सार ता आबन बगनि सिनबो लास्ट फाइट आबन बगनि फाइट थांनाय छबा इ करे ताम सिजन नाय गुजुनासे स्वामी विवेकानंद अब तो आस्था बोझा आगे कराई मायं आदार चारो कराई मायं खामानि कराई फुरुंगमानि कराई मफुनमानि जागासे आस्था बोलसे अबनो बीजेपी रो खाइका हेके सिंगबनो स्वामी विवेकानंदया सीपीएम तो स्वामी विवेकानंद खलेंगा बीजेपी रो सामानि प्रतिमा भूमि खुद और पासै सामानि एमपी मंत्री ताबुनि केन्द्रनि प्रतिमंत्री ब सामानि अबनो जों आस्था बोल खाइफिने हनै किन्तु जखन सरकारा आसखा पावर फाइका बरक जतन पावै थांखा आबनि बागै चिनि मुक्ति मागना थांया चिनि बुबाग्रामनि लाइबुमा हुमानि मागना थांया जों जतन आबो किपेल तो फिने जतन तिप्रासारक थानसा दंगे हामबाय खापानि ताखुताय बुकुकसं सारने खुक्ते ककमान खाना ठीक आं मांगलिसिन कोने उयांगो थांगा यांगने ओ साकने मांगलिन हानाने बागै अबो ओ मांगप्ली खापानि ताखुताय बुकुकसं ओ थायो जे स्रामजाक तमानि हाबुबाग राजावने याकबाय राज्य शांति सम्प्रीति एवं उन्नयने ककबाय ओ कक थाइबाय गामि आमसाइनि लुकुरगनो कुसुबुई सीपीएम सरकारी एखेबा मानिक सरकारनि जरावो अबरक आस्तबल मैदान नरै स्वामी विवेकानंदन मैदान स्नामानि यागुलो आईपीएफटी बीजेपी डबल इंजिन सरकार फाइमानि परेवो जे सबके साथ सबके विकास रेनाय ओ हास्तेव तिप्रासार बिरमान तमना मुक्त खलायनाय हिने फायै तिनि ताइसा मुसिमानि ताइसा हुमानि चिनि मुकुमु हुकुमु जे कामान चमनिवो ओ थायो कामान जेनसानि बाय सभा नांगै पायै कामान सेगै तमानो तिनि सिगमाय रहमानि आबनो मागना थाना रेगलाक तिप्रासारनि मुक्ति व्यर्थ अंगलाक अबहायनो बरम गोनां एडिसि हापांनि EM सार कमल खासारनि खुबै खोनाखा